खुलुमबाय मोनाबिलिनि जि सारिनि रादाबखौ फरायदों आं राकेश रामसियारिया। 18थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाखौ मुंदांखा समाज सिबियारि प्रफेसर डक्टर अभय बेंनो दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्टआ गथायना होबाय। ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि हाखौ माब्लाबाबो गुबुननो होनो हानाय नङा होना अल इन्डिया बड' पिपल्स नेशनेल लीग फर बड'लेण्ड स्टेटहुडनि आफादगिरि बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिया खौरां मेल खुंदों। नेशनल लीग फर बड'लेण्ड स्टेटहुड, आसाम ट्राइबेल राइट प्रटेक्शन कमिटि आरो बड'लेण्ड जनता सुरक्षा मन्चआ गोख्रों रावै सोंखारियो, निन्दा खालामो आरो बेखौ खुनु पय्ये आजावनो हाया होननानै जों बिबुंथि भारतनि सुबुंथियारि सानथौ आरो समाजारि जौगानायाव आसामनि थागिबि हारिफोरनि जारिमिनारि बिफाव आयदानि सायाव दिनै श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रनि डक्टर बानिकान्त काकति जुथुमसालियाव सावरायनाय हाबाफारियाव बिश्वजित दैमारिया बाहागो लादों। रायमना माहारियारि पार्कनि आवथायाव गोग्लैनाय कसुगाव हाग्रानि सानफान रेन्जनि सिङाव मासे गोसोम मुफुरखौ कसुगाव हाग्रा बिफाना रैखाथि होदों। बिपिएफ राजखान्थि हानजाया बाक्सा जिल्लानि जोहोलाव दैमालु फोथार कमलाबारियाव दिनै CWC जथुम जिरायदों। जिदाइनथि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि मोननो हानाय डक्टर अभय बेंआ बान्था नाजावना जोबोद गोजोननायखौ फोरमायदों आरो साबायखर बावदों। बिपिएफ राजखान्थि हानजाया बिटिसिनि गामि दानख'नायखौ माब्लाबाबो गनायनानै लानो हाया, गोनां जायोब्ला आन्दलन खालामगोन हाग्रामा महिलारि। दिनै क'क्राझारनि CITआव 18थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्था मोननो हानाय डक्टर अभय बेंजों बिटिसि खुंथाय गोहोआव थानाय दैदेनगिरिफोरजों सावरायलायदों। ब्रैजि आसाम राइफलनि CEO बिथांनि नखरनि सोद्रोमा आरो रैखाथि हानजाखौ मणिपुराव दुथांफोरा जिउ फोजोबनायखौ लानानै भारत हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि आरो आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया टुइटारनि गेजेरजों गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। दिनै क्रेपेआव DNLA डिमासा नेशनेल लिबारेशन आर्मीनि 46 केडार आरो कमान्डार इन चीफ मार्शेलआ CEM दबलाल गरस्लानि नुजाथिनायाव हाथियार दोनथ'ना गोजोन सावरायनो फैबाय। दिनैनि मोनाबिलिनि जि सारिनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।